ओरैनो बिनानावमोना मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बे फुटबल ओपनिं खेलायावहाय ओमफ्राय दिनैहाय नै बिथांमोना बेबायदिनो रिहार्सेल खालामगासिनो दं ओरैहाय ओमफ्राय जास्ट नुनोबो हागौ आरोखि ना आं देखायलांगोन आरो हानायखिनिखौ नायनि मोसागोन दा माबायदि मोनदों गोसोआव मोजां मोनदों आच्छा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय नांदरबारि 3 स्टार क्लाबनि बानजायनायाव ओपनिं जाबाय फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय हेल' लोगोफोर दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला नांदरबारि 3 स्टार क्लाब गेलेग्रा फोथारावहाय दा दिनैहाय फुटबल खेलाया ओपनिं जाबाय बिथांमोना ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे लानानै फैदों दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन दा माबे टीमजोंहाय दिनैहाय ओपनिं हिसाबै होनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैनि बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया माबायदि जालांगोन आङो एसे एक्सप्लर खालामनानै देखायगोन दा नायलांनो हागोन दिनै 15 तारिख बेयावहाय माने फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों आरो ओमफ्राय दिनैहाय ओपनिं आरो दा आं नोंथांमोननोहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा गोबांथार नायग्राफ्रा नायफैबाय नै माथावरियाव ओरैबायदि मोजां जिरायनानै नायनो नै ओरै नायदों मानसिफ्रा रेडिल' जिरायनानै नायजोब्बाय आरो ओमफ्राय गाहायावहाय बे गामिनिनो बादावना होबाय दे जोंना बोरायसा आदैमोना बादानियाव इस्पार्टखा दानिया आदै गोमजोबखादों दा नैबे बेनारा गाना होदों आरो ओमफ्राय बादावबाय आदैमोना बैसोगोरानि बादावनाया आलादा जाखायो ओरैनोबाबो बिजनि थांग्रा लामा जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय नै ब्रिजआ बेयावनो खैला मैला जानानै मोनहैयो बेजों थाङोब्ला ओमफ्राय जों एसे गाहायाव थांनो नाजादों आरो हाजोनिफ्राय नामायनायसै बायदि मोनलायबायलां आदै नोंसोर बेयाव नायनोसै औ जों ओंखारनायसैलाय खिन्थु बे लामा नालाय सोरबा हुद्रुनानैबो गालांनो हागौ ना दा नै गाहायावहाय थांनि आरो जों बेखौ एसे क्लिन खालामदों नै बेखौहाय माने क्लिन खालामबाय आरो सावनानै ओमफ्राय एसे गाहायाव थांगासिनो थांनि नै हाब बिसोरलाय माथो बेयावसो जिरायबायलै याथे बहिसे ना बारे दा ओरैहाय प्लेयार्सफ्रा फिल्डआव ओंखारबाय नै रेडि जाबायानो बिथांमोना फिल्डआव थांनानै गेलेगिरि आरो सालायगिरि बिथांमोनजों हेन्डशेक लागोन बेजों लोगोसे दा बिसोरो डान्स पारफरमेन्स खालामबाय आरो दे थेंक इउ दा बिसोरो मोसादों आरो दा नायदो नै उइनार जानाय ओमफ्राय रानार्स आपनि बेयावनो दं ओमफ्राय बेस्ट प्लेयारबो दङ नै नायनानै लादो ओमफ्राय लोगोसे फैसाबो दंफायो आरो मानि दायो आंजों लोगोसे दं नांदरबारि 3 स्टार क्लाबनि रेहाय मानगोनां आदामोन दा आं बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन जे दिनैनि बे ओपनिं जानो थांबाय दिनैनि फुटबल खेलाया दा नोंथांमोना मा उद्देश्य लानानै होदों ओमफ्राय माबे फार्स्ट टाइम हिसाबैहाय दिनैहाय टीमा गेलेनानैहाय ओपनिं सेरेमनिखौहाय दिन्थिफुंखो बेखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मिथिहोनो थाखाय खावलायनाय थाबाय खुलुमनाय थाबाय दा एसके बड' निउस चेनेलनिसिम दा आङो गिबियावनो नांदरबारि 3 स्टार क्लाबनि जानानै साफ्रोमबो जोंनि जोलुर नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आं साबायखर बावहरनाय जाबाय जे जोङो दिनैजों नैथि खेब जाबाय जों थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जागायजेननानै एबार नैथि खेब दा जोङो जोलुर बादायलायनाय जानाखि बादायलायनाय होनायनि थांखि बे थांखियानो जाहैबाय जे दानि जुगाव जोङो बांसिन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो माखासे माखासे निसाफोरजों थानाय बेकारै थानाय बिदिनो मबाइलफोरजों गेम गेलेनानै थाबाय थानाय दा बेफोरबायदि बिथिंखौ नायनानै जोङो जे माने स्पर्ट्सजोंबो जोङो गाव गावनि जिउखौ दालांनो हायो दा इयुननि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गाव गावनि जिउखौ फुटबल जोनानैबो बा स्पर्ट्स गेलेनानैबो माने गावनि जिउखौ खुंलांनो हायो बे उद्देश्ययै जों बे खेलाखौ होदों बेजों लोगोसे जोङो माखासे समाजनि गाज्रि बारहावाफोरजों माने गफबनानै थानायफोरनिफ्राय जेन माने उदां जालांनो हायो आरो जोङो आसा खालामदों जे जोङो दिनैजों नैथि खेब हिसाबै जोङो अराय सम जों होलांबाय थागोन आरो जेरखम 25 बोसोरजों सिलभार जुबुलि 50 बोसोरजों गल्डेन जुबुलि 100 बोसोरजों माने सेन्सुरि जों खुंलांनो जोंहा मिजिं दं बेजों लोगोसे दा जोङो प्राइजखौ थांनाय बोसोराव जेरैबायदि होदोंमोन 12,000 होदोंमोन जों चेम्पियनशिपनो बेनिफ्राय रानार्स आपनो जोङो 8,000 बेजों लोगोसे बेस्ट प्राइज आरो बेस्ट स्करार बे रोखोमै जों होबोदों दानिया नैथि खेब हिसाबै जोङो दा माने बयबो रायजो राजानि मददजों माने जोङो 20,000 चेम्पियनशिप हिसाबै 20,000 आरो रानार्स आप हिसाबै जोङो 10,000
आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार 1000 बेजों लोगोसे ट्रफि आरो बेस्ट स्करार बेनोबो जोङो माने 1000 आरो ट्रफि आरो जोंनि बे दिनैनि नैथि खेलायाव जोङो बांद्राय लायाखै जायफोर माने क्लाबा रेजिस्टार बर्तमान थांनानै दङ बे थांनानै दंनायसिम जायफोर दङ बिसोरखौ जोङो हांख्रायहरदों जोङो जानला मोनला क्लाबखौ जों लानाय जायाखै खारन माखासे सिस्टेमजों थांनांगौ जायो दा बे हिसाबै जोङो 8था माने 9था टीम जों लादों बेजों लोगोसे जोंनि खेलाया 7था जागोन 7थायाव जों फाइनाल दा फाइनालखौ जोङो फैगौ देवबार रबिबार 22 तारिख खालिनो जोङो फाइनालखौ जोङो लादों आरो दिनैहाय ओपनिं हिसाबैहाय मा क्लाबखौहाय फार्स्ट टाइमावहाय होनाय जादों दिनैनि जानाखि ओपनिं बे ओपनिंआव जाहैबाय आर'नाइ FC बे जाहैबाय सामुगुरि बिजनि बेजों लोगोसे ओमफ्राय जोंमा FC जाहैबाय बङाइगाव हाथिफटा दा बिथांमोननि गेजेरावनो दिनैनि बे सेथि बादायलायनाया जागासिनो दं दा लोगोफोर खेलाखौ स्टार्ट खालामबाय नै नायनानै लादो नैबे गोथां गाननायानो जादों जाहैबाय आर'नाइ FC ओमफ्राय नैबे मोनसेया जोंमा जाहैबाय गोथाङा आर'नाइ जाहैबाय दा खेलाया ओरैबायदि स्ट्रिक्ट डेन्जारल' जादों नै फुरा फाटाफाटि आरो अयथासार गोबां मानसि नै मावबायमोन खिन्थु हामाखिसै अयथासार मानसि दङ गोजौआवबो दा खेलाया जोबोद मोजां जादों आरोखि मानसिया जेरैजोंबो दङ नै अखा हानायखाय थांबाय मानसिफ्रा खायसे अखा हाना होब्रबदोंमोन आरो एसे दा बेबायदि आरोखि खेलाया नै ओरैबो गल सोनो हायाखै ओरैबो गल सोनो हायाखै सरि ओरै गरसे सोबाय आङो फार्स्ट टाइमनिफ्राय नोंथांमोननोहाय भिडिअ खालामनानै देखायनो हायाखै मानो होनोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जायो दा बे हिसाबैनो आङो हाफ टिफिननिफ्राय भिडिअ खालामनाय जाहैबाय थेवबो ओरैबो गरसे जानानै दङ खेलाया ओरैबायदि मोजां जागासिनो दा फाटाफाटि जानानै दं आरोना नै आउट जाहैबाय बला दायो लागाव अयथासार रान दङ दे खेलाया हिटल' दे आउट थांबाय दायो दायो फाउल जादोंमोन आरो जेसिगोन नै फाउल बल थगायबायसो थायो आउट थांबाय दा लोगोफोर खेला जोबनानै थांबाय नै बेयावनो जादोंमोन ओरैबायदि मोजांखा जायगायाबो ओमफ्राय
जिथुनाखि आर'नाइ एफसि बिथांमोना गरसेयाव जेनबाय जों मा क्लाब बिसोरो बेबायदिनो गरसेयाव देरहालांबाय आरो दा नैबेबायदि आरोखि ओरैबायदि मोजां ओमफ्राय नै गोबांथार दखानफोरबो होनाय जादों आरोना बेफोरबायदि दा जायफ्रा लास्टसिम नायदों बिथांमोना मिथिबाय दिनैनि खेलाया सोर उइनार जाखो।